Halo dosto लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोनाय थाबाय दा आं मा मावनो नागिरदों नोंथांमोननो दसेनि उनाव देखायगासिनो दं गोसोना नायदो नै रुवा लादों लोगोफोर दा बेसेबा गोबावनि उनावहाय आङो दिनैहाय बन सिनो नायदों माबायदि जायो नोंथांमोना नायनो हागोन लोगोफोर आखाया सिदा खारगोन ना खारा बनखौ माबायदि सिनो नोंथांमोना गोसो होनानै नायलांदो लोगोफोर दा नैबे जाहैबाय राबार मेचिन राबार लोगोफोर बेनो जोंना बारिया नै दा आं बारियाव नैबे बनखौहाय सिनो नागिरदों नै बाहाय दङ मिथिनानै गोथां दामफायनानै बेखौहाय हास'दों मैयाहाय दा लोगोफोर आं बेखौनो सिनोसै गोसो होनानै नायदो माबायदि सिनो आं नै रुवाया जब खाथि बह नैबे गालायबावनायसो नै साइडआव गालायनायनि नायदो जागायजेनसै आं नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैहाय देखायगोन आं माबायदि आखाया सिदायैनो दं दाबो नायदो लोगोफोर खेबथार लोगोफोर सिनै एसे बुरजा जाहांबाय नै बेल'सो हाजोबनो मोज्लायबो दं नै लोगोफोर मिस्थाङाव मोज्लाय दं मोनसे दा गोसाव सुबाय आंखौ आथिङाव दा सिनै इसिबां जाहांबाय नै लोगोफोर दा नैबे बाखि दंबावो दा सिनजोबनानै देखायनोसै आं नोंथांमोननिहाय होबाय आंखौ मोज्लाय जानाया lagi ngobrol Stang nang nih गोलोमफ्रुजोबबाय बन सिननाया लोगोफोर दा हाबाय आं नै मोज्लायबो आथिं मानै आखायाव मासे जोजाबाय दा नै बेनो आं दिनैनि बन सिननाया बेसेबा गोबावनि उनावहाय दिनैहाय बन सिनबाय आङो लोगोफोर रोङामोन सोलोंबाय नैबे रुवाजों गोलोमजोबबाय दुगैजोबबाय दुगैनोसै दसेनि उनाव सबाय बिमा गायनाय जादोंमोन नै लोगोफोर दा अखाजों जुब्रा जा अखायानो ओरैबायदि हाखाबाय मास मोनसेयानो जाबाय एक मास फुरा अखा हानाया दा बेबायदिनो सबाय बिमा होनो जोंनिजों दांगुदि निस्रा नै लोगोफोर दा बारियाव बारा बारजों बायनायखाय गय गायसनजोब्बाय नै लोगोफोर गासिबो राबार गय गायसनजोब्बाय दा नैबेहाय बिथाङा मा मावदों दङ मिस्टार बांबुलाया मा मावदों ओइ ब्र' ब्र'खो बे हाग्रा एवदों देलाय एवलाय मा फंबाय जों बिदि खेला गैया मा फा बे बांबुलानि गया बांबुलानि माथो सिखा खंखाया इण्डियानि बिदिखा साउथ इण्डियाव लाना फैदों आं दाख्लै माबा साउथ इण्डियाव थांदोंमोन नालाय आङो कानाडायाव लानानै फैदों माबाजों आलुजों लोगो हमहैदोंमोन आरोना
गाव नुनानै फायनानै लाना फैबाय आङो ओमफ्राय दा नायदो माबायदि एवो बे गय फिथाइ थाइबा हिनजावनो मा होगोन नोङो बांब्ला इदि बा बे फिथाइ थाइबा होगोन नोङो हिनजावनो आं हिनजावखौनो लाथ'वालै गय थाइबा मा होगोन नोंलाय हिनजावनो मा होनायब्रा मारुति आइफन एल्ट' स्करपिय' स्कुटि Oh no. Shit. Manchen gibt's dir Spaß mit lang. न'आवबो बिदि हाग्रा जाबाय नालाय ओंखायनो ओरैनो थानायखाय एक्सारसाइस एवदों आरो आं एखेहां नङा होनदो लोगोफोर नै बिनानावनि बिफाजों Correct, right answer.